लोगोसे बेबादिनो खिनायफोरखौ जों टाइमलि खिया समखौ बारग'होयो जायनि थाखाय सम बारग'नाय लोगो लोगो नोंनि बे खिलाम्बानि बे जायगाया बियो स्क्रेप जालाङो। स' बे समाव बयखौबो वेलकाम खालामदों आंनि भिडिअ मोनसेयाव। स' आङो दायो बे समावहाय मोनसे भिडिअ लाबोदों। स' बे समावहाय आंजों लोगोसे दं आदैया दङ। थ' मानो जोङो मा बाथ्राखौ रायलायनो थांगासिनो दं नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। स' मेन खार'ना जाहैबाय पइन्टआ जाहैबाय जेन'बा मानसिनि देहायाव गोबां बेमारफोर जायो। थ' बेमारखौ लानानै एसे रायलायगोन आरो मोनसे फाइल्सनि बेरामखौ लानानै रायलायगोन आरो माब्रै जायो आरो गावखौहाय बोरै केयाराव दोननांगौ ओमफ्राय मुलिनि खोथाखौ जों रायलायगोन आरो बे मोनथाम पइन्ट। थ' बे समावहाय बिथांखौ आं बे समाव वेलकाम खालामबाय आरो। थ' हामबाय होनो आङो बयखौबो। थ' फाइल्सआ जों मानसिनावनो जायो। जों माखासे जोंनि केयारलेसनि जुनै बेफोरो जायो। थ' बिसेस करे फाइल्सआ जोंनि देहानि जोंहा मोनथाम बिसयाव जोंहा दुरबलथा थायो। जों बेखौ केयार खालामाब्लानो जोंनाव जायो। जेरै जानाय लोंनाय आरो खिनाय बे मोनथाम बिसया जोंनाव अरायबो थाबाय थाखायो। जोङो जुदि बेखौ मोजाङै केयार खालामाब्लानो जोंनाव बे जिनिसा फैयो। जानाय थिग गैया, रुटिन वाइस नङा आरो लोंनायफ्राबो दैफोरखौ जों मोजाङै लोङा, खम लोङो आरो लोगोसे बेबादिनो खिनायफोरखौ जों टाइमलि खिया समखौ बारग'होयो जायनि थाखाय सम बारग'नाय लोगो लोगो नोंनि बे खिलाम्बानि बे जायगाया बियो स्क्रेप जालाङो आरो सिङाव बार थायो आरो बे खिग्रानि बिजौ अंशआ गोरा जायो आरो बियो जेब्ला नेक्स्ट टाइमाव जेब्ला खिगोन खियोब्ला बे हुद्रुदबोयो। हुद्रुदबोनायनि उनाव बियो बेराम जायो सिङाव आरो बे समाव जुदि मोनजायै ओंख्रिफोर जाफ्लाङोब्ला अब्लानो बे सिङावहाय सुरुवात जायो। गोबां मुवाफोर दं जेखौ जायोब्ला बे देहायाव सुरु जायो। जेरै मैगंनि गेजेराव मैफ्राय, हानि सबाय आरो जोगोनार बेफोरखौ जायोब्ला बे सिङावहाय सुरुवात जाजेनो। जेनेबा माब्रै जायैयाव आरो बै दुलुनाय समाव जाफ्लांबायबाय बे सिङावहाय माने सिङावहाय बेराम जागोन। बे हुद्रुदबोनाय जायगायाव माने दाग थागोन। अब्लानो बे जिनिसफोरखौ जायोब्ला बियो सुरु जागोन। आरो जेमन दैनि जिनिसफोर जानाय जेमन नाथुर फिथिख्रि जायोब्लाबो बे जिनिसा जागोन, सोमजिगोन। जागोन आरो साम' बेखौबो मोनजानाय नङा बे दैनि। आरो बेदरफोरनि गेजेरावबो माखासे दङ जेमन अमा बेदर मेजेम जातियखौ जानो नाङा, बोरमा बेदरबो मोनजानाय नङा। दा बेफोरखौ जायोब्लानो जोंनावहाय बे फाइल्स सुरुवात जायो। आरो बे फाइल्सआवहाय गासै जों नुनो मोनो 5 रोखोमनि फाइल्स जोंनाव मोनबा रोखोमनि जायो। जेरै से नाम्बाराव जाहैबाय खाथा निमखि बादि फिसा फिसा एसे लावजिद जायो। बे मोनसे फाइल्स बियो। आरो मोनसेया जाहैबाय बेयो गथा जायो। बे सिङाव जागोन गथानो आरो बे गोबां जायोब्ला सायावबो फिसा फिसा बेरखांफैयो। सायावबो फैगोन। बियो लासैनो एरलाङो सिङावहायबो आरो बिनि खिग्रा गुदुङा एसे गुसेब जायो। ओमफ्राय 3 नाम्बारा जाहैबाय बेखौ रिं होनना बुङो आरो बिनि खिग्रा बे गुदुं राउन्डआनो गोरा जायो। सारिय'फाले गल गोरा जायो। बेबो खिग्रा गुदुङा सेबलाङो। ओमफ्राय आरो मोनसे दंबावो बे जाहैबाय खिलाम्बायानो बाहेरायाव ओंखारो। बार नांब्ला बियो देरो आरो बे खिथुआ गबोयो। बे गबोयो, बाहेरायाव गबोगोन, बार नाङोब्ला बियो देरो। आरो बे मोनसे आरो मोनसेया जाहैबाय बेयो एक्सुवेलि बेखौ फाइल्स होना, खिन्थु फाइल्सनि फंबाय बियो। बेयो जाहैबाय गोबाव समनि गेजेराव हयथ' सोरबाफोर ब्लाड डिसेन्ट्रि जादोंमोन, थै खिदोंमोन, नाथाय बे थै खिनायखौ मोजां बियो ट्रिटमेन्ट लायाखै आरो बेनो बे लिक जाना थायो सिङाव। ओरैनो दाखोनल' खाना थागोन आरो हयथ' बोसोरसे बोसोरनै बा बोसोरब्रैसोनि उनावहाय जानायफ्रा उल्था सिदा जायोब्ला आरो बे दाखोना गानानै थै गोथां गगोन। दा बेबो फाइल्स बायदि हमनानै लाजायो। 6 रोखोमनि बाव दङ। मोनबायाथ' रियेल बे फाइल्सआनोखा आरो बे फाइल्सनि फंबाय होननानै बेखौ बुंजागोन मोनसेया। थ' बे जिनिसनि थाखाय जोङो जानाय लोंनाय आरो खिनाय बेखौ जोङो थिग भाबै जों गावखौ दिथा होयोब्ला बेयो जायो।
बे फाइल्सआ मालायनिफ्राय सन्देरग्रा बेमार नङा जों गावखौ जेब्ला दिथा होनो रोङा अब्ला बे जिनिसा जायो थ' बिनिखायनो आं खावलायो बे फाइल्स सोरनिबा जादोंब्ला बावनानै मोननै जिनिसखौ मालाबाबो बाहायनो नाङा नाम्बार 1 बियो अपारेसन दा खालामथों आरो 2 नम्बरा जाहैबाय केयार जायोब्ला जुदि जायोब्ला बावनानैबो आंनिफ्राय खावलायनाय मालाबाबो अपारेसन दा खालामथों आरो मोनसे जाहैबाय इन्जेक्सन दा थुजाथों इन्जेक्सना लायो मानसिया राननायनि जुनैहाय हामनायनि जुनै खिन्थु बियो मा जायो राखसोसो खाना थायो दाखोन खाना थायो आरो बे दाखोन खायोब्ला बियो गोबाव सम खस्थ' मोननांगौ जायो आरो जुदि सार्जारि खालामोब्ला अपारेसन खालामोब्ला प्रथमाव बेखौ हास'नाय जायो बे जायगायावहाय हास'नानै बिनो मुलि मा हरनाय जायो आरो बिनि उनावहाय किसु समय बे रिलिफ मोनगोन मोजां मोनगोन नाथाय जेब्ला 6-7 मासनि उनावहाय बे सिगांनि बादिनो बियो फैफिनजोबगोन मोदोमा एखे जाफिनगोन सेमनो ओमफ्राय बियो होमब्ला सानगोन बे डक्टरनाव थांफिनगोन माब्रै जाखो आंनि बे माबाया अब्ला डक्टरा बेखौहाय मा खालामगोन बियो बुंगोन आरो खिन्थु सिङाव बेहा साननाय दङ सेकेन्ड टाइम जुदि बेखौ सार्जारि खालामोब्ला बेहा मा जागोन होननानै रिक्स दङ बियो 100आव 95% रिक्स दङ मानो होनना बुङोब्ला बिखौ जुदि मोजाङै जुदि बे सार्जारि खालामनाया एसे मिस्टेक जायोब्लानो बिनि जिन्दगि बारबाद जागोन बियो गसंनानै थानाय समाव जुदि खिनो ओंखारदोंब्ला बे गसंनायनि खिया गगोन आरो बिसिनायाव जुदि उन्दुनानै दं खिनो ओंखारदोंब्ला बे बिसिनायावनो बिनि खिया गगोन मानो जागोन बे मानो होनना बुङोब्ला बिनि मोनसे केपासिटि थायो हासुनो ओंखारोब्ला हासुनायखौ लाबथानाय दसे जेमन मानसि लोगो मोनदों बाव हासुनो हाया मानसि दङ बाव खिनो हाया बै एसे गोजानाव थांनानै बै हाग्रायाव खिगोन नैबेबायदि लाखथाबग्रा केपासिटिया बिना थानाय नङा बे जिन्दगि बरबाद जागोन बेनिखायनो बे जिनिसनि जुनै आङो खावलायो सार्जारिबो दाखालाम अपारेसन दाखालाम ओमफ्राय इन्जेक्सनबो दाला थ' बेनिखायनो बेखौ डक्टरफ्रा बेखौ हानायाव गैया ओरैनो किसु रिलिफनि थाखायल' बिसोरो मावनानै होनो हायो खिन्थु बे पार्मानेन्ट हामा आচ্ছা बे थांबाय जेनेबा केयार खालामनाया थांबाय ओमफ्राय दानिया नोंथाङा दि बुंबाय थादों जेनेबा नोंहा माबा मोनसे रेहाय जेनेबा बेयाव मुलि सुलि दङ थ' सोरबा जुदि गोसो दङब्ला लांफैनो हागोन मुलिखौ आं हरनो हायो आरो गोबां मानसिफ्रा उपकार जाबाय आबथ' ओरै बरपेटानिफ्राय लानानै ओरै बङाइगाव ओमफ्राय बेबादिनो ओरै बिनिफ्राय फैयो ओमफ्राय ओरैहाय नोंना बिसमुरि साइड दाउलुर बाजारनि ओमफ्राय ओरैहाय सेरफांगुरिनि दं ओमफ्राय सिम्बोरगावनि दं क'क्राझारनि दं थिथागुरिनि दं आरो ओरै खाथि खाला गोबां मानसिफ्रानो लांखानाय हामखाबाय बिसोरो गोबां मानसि आंनि बर्तमानावहाय गैयाब्लाबो जोंनि बर'आनो गैयाब्लाबो 300 जनसो बे साइडनि दङ नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो 300 जनसिम मानसि बिसोरो हामनाय दङ आरो खाथि खालायावनो बिसोर हामखाबाय थ' बिनिखायनो आं खावलायो सोरबाफोर जुदि बेबादि जानानै दङब्ला बिसोरो फैनो हागोन आरो मुलिफोरखौ लांनो हागोन थ' बिथाङा दिनै बे भिडिअनि गेजेरजों गोबां बाथ्राखौ बुंलांबाय नोंगौ बे सैथोआनो जोंनि जानायनिफ्राय जायो मिथिबायना जानायनिफ्राय जोंहा मानसि जानानै जानांगौ जानाया थेवबो जानायावहाय माबायदि जानांगौ जानाय जेमन जोंनि जानाया जखा जानांगौ दा जोङो दिनाव खेबथामखौ जायो जोङो फुं 12टा मोना खिन्थु बे जानाया खिन्थु जखा जानांगौ जोङो टाइम मेनटेनेन्स खालामनांगौ आरो लोंनाय जेमन दै जिनिसा जोंनि जिबन होननानै जों मिथिगौ गारियाव जेरखम थाव गैयाब्ला इन्जिना खामो थ' बेबादिनो दैयाबो जोंनि देहानि थाखाय मोनसे जिउ आरो दैखौ जों लोंनांगौ अब्ला जोंना गासिबो फ्रेश थायो ओमफ्राय बिनि उनावहाय जों दैखौहाय ओरैबायदियाव बाहायनांगौ फुंनि समाव जेमन जोङो फ्रेश मोखां सुबाय बावबो दै लोंदो आरो जेरावखिया थाङा नोङो दै बथल लाना थां आरो बेबादिनो मोनानि टाइमावबो नोङो दैखौ ला आरो लों आरो बेबादि हागौमानि जों दै लोंनाया जोंनि थाखाय देहानि थाखाय मोजां आচ্ছা दिनैहाय गोबां बाथ्राखौनो जों मिथिनो मोनबाय आरो जायफ्रा जेनेबा जायाखै जेनेबा प्रसेसआव जानोबो हागौ थ' बिनिफ्राय नोंथांमोना एसे गावखौहाय साबधान थाबानो जाबाय आरो ना माबायदि खोथायाव साबधान थानांगौ एसे साबधाना ओरैबायदि बेखौ सब समाय केयार खालामनांगोन जानाय लोंनाय खिनाय जानायखौ टाइमलि जा ओमफ्राय
खिनायखौबो नोङो टाइमलि खिनो नाजा ओमफ्राय नोङो लोंनायफोरखौबो नोङो दैफोरखौ मोजाङै लों अब्लानो नोङो गावखौनो गाव सेभ खालामनो हागोन बे जिनिसा गावनि केयारलेसावसो बे जिनिसा जायो बे बाहेरानि सन्देरग्राखौनो बेमार नङा बेखौनो बेमार नङा बियो दा बे गावखौ जेब्ला नोजोर होनो हाला टाइम होनो हाला अब्लानो बे बेमारा सोमजियो स' नोंथांमोना बिथांखौ मिथिया जानांगौ ना बिथाङा गावनि नामजोंनो गावनि इन्ट्रडाक्सनखौ गाव लागोन ओमफ्राय जायगाखौ लागोन जाहाथे नोंथांमोना फैनो हायो आरो ना माने खोन्थानायाव जुदि नोंथांमोना फैनो हानाय बायदि आरो राइट जायगायावहाय बिथाङा नाम्बार होगोन ना होआ बेखौ आं मिथिला जुदि नाम्बार होयोब्ला आङो स्क्रिनाव होना होगोन आरो जुदि नोंथांमोना फैनो जुदि गोसो दङब्ला आरो लांफैनो जुदि सानदोंब्ला आंनि माबायावहाय एड्रेसाव फैनानै लांफैनो हागोन एड्रेसा बेनो आङो नैबे गसाइगाव साब डिभिजननि आन्दाराव थानाय मागथाइगाव 1 नं मागथाइगाव गामिनि आङो आरो बे आंनि मबाइल नाम्बारखौबो आङो होयो 9954848688 बेनो आंनि पार्मानेन्ट मोनसे बे मबाइल नाम्बार बेखौ 24 घन्टा मोनबाय थागोन आरो माबाफोर जुदि सोंबावनो गोसो दङब्ला हयथ' नोंथांमोना कल खालामनानै सोंनो हागोन दा जों मानो फैदों मिथिगौना नोंथांमोना जोंबो बे मुलिखौनो लांनो फैदों ओमफ्राय जोङो गोबां बाथ्राखौ जों मिथिबाय मिथिनानै एकदम नंगौ बाथ्रा आरोखि ना जाय बिथाङा जोंनो खोन्थादों आरो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय बे खोथाया 100% सैथो आरो ना जोंनि जानाय लोंनायजों जायो गावनि केयारलेसजों जायो ओमफ्राय मुलिखौबो जोङो दा बुजिनो हाबाय गोबां मानसिफोरानो बेबायदि प्रुफ होबाय आरो बेबायदि खोन्थाबाय बिथाङा हामनाय आरो गोबां जायगानिफ्राय फैयो थ' हामखागोन आरोना बेबायदि आरोना नोंथांमोना जुदि बेबायदि बेमाराहाय जुदि सैसोनानै दंब्ला नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन जाहाथे गोग्गो देहा लानानै गावनि न'खरखौ मोजाङै नायनो हायो बेनो थाखाय हामबायसै बयबो गोजोननाय थाबाय धन्यबाद सारनिसिमबो गोजोननाय थाबाय